खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। सानजारि नोगोर बोरिमुरि गामियाव खुंगा 6थि रंजालि बैसागो फालिदों। बे हाबाफारियाव BKWS नि गाहाय महेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लादों। इउ पि नि CM जुक्ति आदिया बिथांनि मावख'नि मावथिफोरनि देहायाव सानै आगोलाव कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन। दा CM जुक्ति आदि बिथांनि देहायावनो कर'ना पजिटिभ मोननाय जाहैबाय। कर'ना जिउसानि थासारिया हादोराव गोख्रोङै गोसारनो हमनायखौ लानानै गोबां रायजो मन्थ्रि आरो राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना फैबाय थानाय CBSE बर्ड 10थि आरो 12थि थाखोनि आनजादखौ दोनथ'नो खावलायदों। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा कर'ना जिउसानि थासारिया गाज्रि हालोदाव थांनायखौ नोजोर बोनानै जानो गोनां CBSE बर्ड आनजादखौ लानानै मैया अदेबानि 14 एप्रिल खालाराव सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनजों सावरायमेल जथुमदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रिया 10थि आरो 12थि थाखोनि आनजादखौ थि सम लानो खुंफुंनाय जागोन ना जाया आरो अनलाइननि गेजेरजों खुंफुंनो दाबि खालामनायखौबो लाना बे सावराय जथुममेलनि गेजेरजों सावरायनाय जादों। लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पखरियाल बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानाय सानलायनाय नुनो मोनदों। बेराफारसेथिं CBI बर्डनि 10थि आरो 12थि थाखोनि आनजादफोरखौ बे दाननि 12 खालारनिफ्राय अनलाइननि गेजेरजों खुंफुंनो गोनां आरो गुबुन आनजादफोरा अफलाइननि गेजेरजों खुंफुंनो गोनांमोन। गुबुन फारसेथिं मिरु कंग्रेसनि गोहोगोरा दैदेनगिरि राहुल गान्धी, प्रियंका गान्धी आरो दिल्लीयाव गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरि बिथांमोना कर'ना जिउसानि थासारिया हालोदाव साग्लोबनो हमनायखौ लानानै जानो गोनां CBSI बर्ड आनजादखौ खुंफुंनायखौ दोनथ'नो थाखाय खावलायदों। बावखुंग्रि फोरबोआव मैया गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायबाय। आसा खालामो देग्लायनि रंजालि बैसागुआ गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोगोन आरो गासै सुबुं माहारिनि गेजेराव जौगानाय लाबोगोन। बावखुंग्रि फोरबोखौ थाबैनो हादरारि फोरबो खालामनो जोंनि सरकारा राहा लागोन। BTCनि चिफ प्रमद बर'आ बैसागोआव रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों जाहाथे बैसागो फोरबोआ मोजाङै खुंफुंलांनो जायो।